खुलुमबाय गिबियावनो आं दायो दोंसे खन्थाइ फरायथिनो लादों। खन्थाइखौ आङो अलंबार बिजाबनिफ्राय लादों। जुदि नोंथांमोना आंनि खन्थाइ फरायथिनायखौ मोजां मोनो अब्ला खोनासंलांबाय थानो हागोन। खन्थाइनि मुङानो जादों दुखु मोनो आङो। दुखु मोनो आङो। नुवाब्लाबो गुबुन मुवा आंनि, नुवाब्लाबो गुबुन मुवा आंनि, सना बादि जोंखोल महरनि। गैथ'वाब्लाबो गोबां रां आखायाव, गैथ'वाब्लाबो गोबां रां आखायाव, थाहैनो हाथ'वाखैब्लाबो अदालगुरियाव। खोनायाब्लाबो मोजां खौरां गुबुननिफ्राय गोदै रावजों, खोनायाब्लाबो मोजां खौरां गुबुननिफ्राय गोदै रावजों, थाफायाब्लाबो आंजों लोगोसे, थाफायाब्लाबो आंजों लोगोसे सिनाय मोनै गोदान आलासि सासे। जोंखारि जायोब्लाबो गुबुनजों, गोखा रावै माब्लाबा समनि गुथालजों। जोंखारि जायोब्लाबो गुबुनजों, गोखा रावै माब्लाबा समनि गुथालजों। अख्राङाव गैयाब्लाबो अखाफोरनि, गुफुर महरै हरनि समाव सोरांनि। अख्राङाव गैयाब्लाबो अखाफोरनि, गुफुर महरै हरनि समाव सोरांनि। लोगो मोनाब्लाबो फुंनि बेरायनायाव, सुदेम बारनि आंखौ बिलिरनायाव। बारनि गेजेराव समाव बाराब्लाबो बिबार बारियाव, समायना गेन्दा बिबारनि गेजेराव। मोना दुखु आङो। नाथाय हरनि समाव नाइट कुइन बिबारा बारोब्ला, नाथाय हरनि समाव नाइट कुइन बिबारा बाराब्ला, सुदेम बाराव नोंखौ लोगो मोनाब्ला, आंजों दान्दिसे सम नों थाफानो फैयाब्ला, नागिरनाय समाव अनजालि नोंखौ नुवाब्ला, दुखु मोनो आङो। गोजोन्थों।